दिनै आं बिजाबनि खौरां आयदायाव गांसे बिजाबनि बागै सुंद'यै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय दिदोमस्रिनि आद्रा संसार। बेयो जाबाय गांसे सुंद' सल' बिजाब। लिरगिरिनि मुङा जाबाय मुकुट प्रसाद बर'। लिरगिरि बिथाङा जाबाय कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय काछारी सलमारि गामिनि। बिजाबनि दिहुनगिरि जानुवारि 2024। फोसावगिरि दुलुमणि बसुमतारी, खातालपारा, रङिया, कामरुप, आसाम। बिजाबनि बेसेना जाबाय 130 रां। बे बिजाबाव गासै 15 सुंद' सल'फोर दं। सुंद' सल'नि मुंफोरा जाबाय फारियै घुस जाग्रा पियन, समाज सिबियारि, दिदोमस्रिनि आद्रा संसार, प्लट नागिरनानै, जिउ दावहा, मोनसे फन कल, बिजामादै जागोन मालाबा, डाक्टार रिंखांनि जुलि, दुर्गा फुजानि गस्ला, धिक्कार, फिननाय गैयै सोंथि, सोदोमस्रि, गारबोनाय सानफोरखौ नागिरनानै, मोनसे सुइसाइड नट आरो हिर' हिर'इन। आं बे बिजाबखौ फरायखांबाय, फरायनानै जोबोद मोजां मोनदों। दासिम लिरगिरि बिथाङा गासै गांबा बिजाब सोरजिखांबाय। सेथियाव गोरोन्थिया सोरनि सुंद' सल' 1995। नैथियाव बोदोर बावलि गोसो सुंद' सल' 2002। थामथियाव गारबोनाय सानफोरखौ नागिरनानै सुंद' सल' 2003। ब्रैथियाव सोरजि आरो जिउ दावहा जिउ खौरां 2007। आरो बाथियाव दिदोमस्रिनि आद्रा संसार सुंद' सल' 2024। बिथांनिफ्राय आरोबाव बेबायदिनो बिजाब सोरजिनाय फरायनो मोनबावगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेनो बिजाबनि खौरां आयदाखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।